खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय रौमारिनिफ्राय सुबुं सांग्रांथि रेलि एबा सुबुं सांग्रांथि बाइक रेलिखौ जागायजेनबाय। जोंनि गेजेराव जिखिनि दावराव दावसि जायो बेखिनिखौ आङो खेबसेयैनो स्पष्टयै नोंथांमोननो बुंबाय। रिक्रुटमेन्टनि बेलायावनो होन बा बायदिसिना बिथिंखौनो बुं, जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों नारसिनदों, मालाबा खुद्रिदों, मालाबा डिबेट खालामदों आरो बे नारसिननाय खुद्रिनाय डिबेट खालामनायखौ पाब्लिक प्लेसाव मालाबा नुवाबो जानो हागौ, किन्तु एक्सट्रा स्ट्रंलि बेखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामगासिनो दङ आरो जोंनि काउन्सिल सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारखौबो जोङो नारसिनदों। दा बे बाथ्राफोरा पन्सायतआवनो सोलिबाय थागोन आरो कर्ट इमप्लिमेन्टेसननि थाखाय एथ'दा टाइमलि इमप्लिमेन्ट जायाबा आन्दलन खालामनो सोमावसारनो रायजो राजाखौ लानानै जों राजा लामायाव फैफिननो थाखाय जोङो जिरायनानै थानाय नङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दख'रा एबसुफोरा बे सुबुं सांग्रांथि बाइक रेलियाव बाहागो लादों। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बेखेवनानै होयो। हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुं सांग्रांथि रेलिखौ लानाय जादों। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि हाखौ रैखाथिनाय, गुन गोनां सोलोंथाइ, आंनि सोलोंथाइ आरो जिउ राहा, समाजारि सोलायनाय, ड्राग्स, जौ जुवा, खोमसि फोथायनाय आरो सुबुं लांखारनायनिफ्राय उदां जानाय, गोजोननि थाखाय जेलाव थानाय बारग' एनडिपिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय बायदि बायदिखौ लानानै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा सुबुं सांग्रांथि बाइक रेलिखौ बानजायदों। दिनैनि बे बाइक रेलिनि गेजेरजों गोबां जोङो बर' हारियाव माखासे जेंनाफोरखौ इसुफोरखौ लानानै फोरमायगोन आरो बाहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै
नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।